Thank you. लोगोफोर आंनिफ्राय गुरैयै खावलायनाय गिबियावनो गासिबो रायजो राजाफोरखौ आंनिफ्राय खुलुमनाय जासियो मानो होनब्ला दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों एकदम गोनांथार एकदम भिडिअखौ नायलांजोबथार आरो गोनांथारबो नोंथांमोन एकदम हरखाबै भिडिअखौ लाना फैनाय जादों आरो भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो मोनगोन जे नबजित नार्जारिनि भट होनाया खम जादोंनो आरो दिनैनि 9 बाजियाव बन्द जासिगोन भट होनांगौआ दा बियो माने फाइनालाव मोनहैथारनो थाखाय इसेबाबो आरो एसे भट नांबावगौ जादों दा नोंथांमोना जेसेबां हायो जायफोरनाव सिम मोनसे मोनै एकदम बेसेबां हायो आरोना बेसेबां हायो माने जायफोर मिथिनानै दङ आरो जायफोर मबाइल नायदों नोंथांमोन एकदम खाथि खालानि सुबुंफोराव नोंनो गावनो थांनानै एकदम कल खालामना हो एकदम देरहाथारथोंसै दाना नटिस मोनबावदों दा नोंथांमोननि थाखाय आं एसे ससे फरायना खोन्थाबावनि नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअ एसे गुसुं जासिगोन होनबाबो नोंथांमोना बारा खोथा बुंनो गैला दा नोंथांमोना नायलांबानो जाबाय आं बेखौ एसे फरायना खोन्थानो नैबेयाव खौराङाव मिथिनाय बायदिबा फेसबुकनि दारै मिथिनो हादों मैखोम बसुमतारीनि पेजाव मिथिनो मोननाय जादों बिथाङा निउस लाइभनि दा नोंथांमोननि गेजेराव आं बेखौनो फरायना खोन्थालांनो सानदों नै रोखा रोखायाव लिरनाय दंजोबो दा नोंथांमोन दिनै सानसेल'सै दे सुथिबाय एकदम भटखौ सांग्राय हो देरहाथारथोंसै खनले खावलायबाय थादों दा नैयाव लिरनाय दं मानगोनां साफ्रोमबो आंगोफोर बड'लेण्ड रादाबनिफ्राय जोंनि एमडि दानसोरां ब्रह्म जोंनि मावख'नि सोद्रोमा अनजालु हाज'वारि आरो आं नबजित नार्जारिनि थाखाय मुम्बाइआव दंफैयो मोनसे सोंलुनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला नबजित नार्जारिनो भट हरनाया थामहिनबा GFनि गेजेरजों भट हरनाया खम जादों बिनिखायनो जोंनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरा थाबैनो गोख्रों राहा लानांगौ जानबुं नम्बरनि अनगायै GF डाउनलड खालामना भट हरनो हायो GFनि गेजेरजों भट हरनाया जोबोर खम जादों होनना मिथिदों अन्नानै फन नाम्बाराव भट हरनायजों लोगोसे नोंथांमोना GFनि गेजेरजों भट हरनायखौ थाबैनो गोख्रों खालामनो हायोब्ला जोबोर मोजां जागोन नबजित नार्जारिनो कल नाम्बार 9152915246 कल खालामना भट होनायजों लोगोसे आरो #G5F डाउनलड खालामना आरोबाव मोनसे भट होनो हागोन नोंथांमोननियाव लिंक नाम्बार दं बे लिंक नाम्बाराव GFखौ दा प्ले स्ट'रावबो मोनगोन दा आं हरखाबै लाब्रबनाय जादों माने इमारजेन्सियैनो दा नोंथांमोना बुजिनो हाबाय नोंथांमोना नाजाबानो जाबाय आरोना नै आंनि बे न' खाथिनाव आब'मोना फन नम्बरखौ लानानै भट खालामगासिनो आङो लगा खुलिनांगोन ना बेखौ दानबाय नै 9152915246 9152915246 बथियो आरो खेमसे दाना हरफिनबावनि 9152915246 जाबाय भट जाबाय लोगोफोर खाथि सुबुंफोरनि मबाइलखौ लानानै आङो भट खालामगासिनो दे आरो नाजादो बयबो भिडिअआलाय आरो दा दिनै सानसेल'सै बायदि आरोना मिथिनाय बायदिबा 9टासिमल'सैसो माने आंहाबो गोसो गुदुं जादों आंनि खस्थ'आलाय मा बर'नि मुङासो देरसिन नङा होमबा दा बेनिखायनो आरो रननोसै आरो थांबावनि आङो खम जादोंनो नबजितनाव माया भट होनाया नबजित अन खालामबाय अनखा माथो लगा खुलिखाबाय माने लग गैया 91 नै इयावबो आरोबाव नै 9152 ओमफ्राय आरो 915246 कल खालामबाय बिनिफ्राय बोरै लाउड स्पिकारा लाउड गैया नामा आबैया माबासो दङ गोजौआव थुना आरो गेजेराव थुना हो दानजा लांबायसो आरो खेमसे बुबाय आं नै कल थांबाय जाबाय बेबो भट जाबाय बे मोनसे जालायबाय मोननै जाबाय लाबो ओमफ्राय नोंनाबो नबजितनि नै आरो गंसेबाव 9152915246 कल
माबे जागायाव जालायबाय बेबो मोनसे गंथाम जाबाय हा